hai media rong tini sinio Ramdan Thakurpara High School mato sinio football tournament no tinai जों जे प्लेसमेन्ट खालामनानै फाइमानदा फायनाय बागै बेले हामबाय मारो बिदिनो थांनाय बोसोरावनि बिसोरावनिहाय फुटबल टुर्नामेन्ट थाङै दङ अ टुर्नामेन्ट का एमडिसि फान्ड থেকে लायजानाय गर उइनार्स हक मानाय 1 लाख ताई रानार्स हक 50,000 जेतै 50,000 हकाबो मैन ऑफ द मैच रक तै विभिन्न दिग दिया साइड खेला करन रक नतैनाय आ तै 50,000 नि किसा के आबनो खलायजानाय टोटल हिंके 2 लाख नि टोटल 2 लाख नि खेलांनाय ना का नंग दो जे थांपायने रक ने हाया रक नि बो बाहाय न रक डिस्कस ना लायका हाय रक दता हायर अबो हायर हायर नाय मानायता 3 থেকে 4 জন हायर नाय मानाय तै सारा ओ कायसा थंजा रक ता कायसा थंमांगला कायसा हायर बता कायसा टीम थांमांगला एकटा हायर बो कायसा टीम थंगा बो आरन दंनाय आरन बनि सेचंनाय बता कायसा टीम थां बाहार थंमांगला अमा आधार कार्ड दं गन रक अमा हेरक सुदा खanya ना जं आबो अबश्य तां हंदी प्रत्येक टीम रक खगोनि अरे थंमान आन बागै चिना आधार कार्ड जरूरी जे टीम फाइनल रक आधार कार्ड तै फाइनांनाय जे ओ कमिटियाव फाइ मालाय फाइके चावो जों एमने 2 तारिख থেকে जोंनो निचिनि दं कायसा बो मास 2 तारिख तो आगस्टनि 2 तारिख থেকে जोंनो कायसा जोंना आसा दङ इमिडिएटलि जारा चिनि निउस टिमसिन जान नुनाय रक যদি ওরা পার্টিসিপেট খানি বুঝুন খাঙ্কে খাইনি ওরা কমতো बो माटमो मोर रामदेव ठाकुरपारा हाई स्कुल सोरलाम ब्लक नारात अमन कबंनाय जारा थुंना मुसुंनाय माने ओरा जे फाइना मुसुंनाय बरक फाइ मालाय फाइके चाव एंडर फीस के बसर एंटर फीस तो जों सेमानि सबनो हनि मानो जों 5,000 के एंटर फीस नानाय के एंटर फीस 5,000 कायसा टीम एक बार थंगाके बो नारिमान फिनाय माने चेन्नई रक फन थांकांगा तावसो थंगाके बतैसो नारिमान फिनाय हाइपनो बो उ जे बिनि जे हायर मा हायर सिन बो उ खायमानाय तै अन्न थंजाग्रंनिनो बतै बनि टीमो सिटक मायांनाय नङा सिनगासा तानु गन्दै सिलाहि नियम मतनाय इंगा जेफोरो कमिटियाव फाइ मालाय फैयो आफ्रो बरनो जों डिटेल साइ रहनाय नंने एमबीसी मु गतम सिन एमडीसी के हम तो लेगुला के गन सिन एमडीसी का सब बुद्ध मेरी अनु हमबाय इंगे सेमिनि हाइसिनी रामनगर हाइ हाइ ताकलाय फुटबल टुर्नामेन्ट न नाय जंग एमबीसी फान थेके इंगा के फुटबल टुर्नामेन्ट न 1 लाख पाइनाय के 1 लाख मानाय तै पायरक 50,000 मानाय तै निनि मैच अफ द सीरीज निनि आव हायरक नाय टोटल 2 लाख दिंनाय इंगा के आबनो जतनो कजो लुकुरनो सिनियो मातो फाइनाय खेला थां फाइनाय बागै टोटल 2 लाख मनाबो किसा कन्फ्यूज बो हायाबो माने बो हाय 2 लाख मनाया 2 लाख बोलते पानी जो कपलाय 1 लाख रनाय सेकंड नो माने 50,000 रनाय आरो जे गोल दाइ मानाय आव हाय मैच अफ द मैच आव हायरक मा तंनायता या बाहेराव तंनायता ना अमक की एमबीसी फुटबल मैच दा ना कतम बो हाय एमबीसी का मात आगै एमबीसी कप